हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो बे जाहैबाय अनलाइन क्लास आरो अनलाइन नोट्स होनाय बे जाहैबाय क्लास 9 नि ससियेल साइन्सनि हिस्ट्री पार्टनि चैप्टार 3 अर्थात महामारियाव सुबुं जावरिखांनाय बेनि बर' मिडियाम दा बेनि पीडीएफ फाइल टेक्सुअल कुइसनजों लोगोसे गासैबो एडिशनेल कुइसनफोर जेसेबांनाखि जोंना अबजेक्टिव टाइपआव फैथावगौ दङ एमसीक्यू टाइपआव फैथावगौ दङ बेफोरखौ बाहाय गासैखौबो लिरजोबनाय जादों दा बेखौ नोंथांमोनहा मोननाय जागोन दा बेयाव नायनो गोनां थाखाय नोंथांमोना नैबेखौ फार्स्ट पेज आरो नैबेखौ सेकेन्ड पेज हिसाबै लानांगोन बेनिफ्राय ओरै जोङो बोखोनानै आरोबाव बिदिनो मोननै पेज नुगोन जेरै जाबाय नैबे थार्ड पेज आरो नैबे फोर्थ पेज बेबायदिनो फरायै लांनानै गासैखौबो मोनजोबगोन दा बेयाव टेक्सुअल कुइसन आरो गेजेरनिफ्राय होनाय मिक्स आप जाना दङ टेक्सुअल कुइसनना नाम्बार वाइज होनानै नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जेरै नैबेबायदि होनाय दङ दा बेखौ नोंथांमोना नायनानै ला फरायसाफोरा आरो गुबुनफोरा जाहाथे फरायसा नङाबा शेयार खालामनानै हो बेनि अनगायैबो फैबाय थानाय गासैबो चैप्टारफोरनि नोट्सखौ बाहाय मोनजोबगोन क्लास 9 नि हिस्ट्री पार्ट जिअग्राफी पार्ट पलिटिकल साइन्स इकोनॉमिक बा बेखौ मोनजोबगोन बेजों लोगोसे क्लास 10 नि गासैबो चैप्टारखौ मोनजोबगोन अलरेडि माखासेया भिडिअ जानानै दंखायो बेखौ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन प्लेलिस्ट वाइसै बेखौ क्लास 1 क्लास मोनसे 9 क्लास 10 क्लास 8 बिदि हिसाबै नायनो हागोन नोंथांमोनहा आरो साफ्रोमनो थाखाय अनलाइन ग्रामार क्लास नोंथांमोनहा डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन बे ग्रामारखौबो नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन एसे नांगौ एसे मोनगोन एप्लिकेशन मोनगोन दा एग्जामाव फैथाव गासैखौबो बाहाय होनाय जादों दा बेखायनो क्लास 6 निफ्राय क्लास 10 सिमाव नायना लानो हागोन आदार्स गुबुन रोखोमनि भिडिअ नायनोबाबो डिस्क्रिप्शनाव लिंक नङाबा प्लेलिस्टआव थांनानै गावबा गाव नायनो हानाय जागोन दा बेखिनिमोन लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।